Ang kaya na pala sa loob ko tayo. 2000 सालावबो आइपेड नि जामानाव अमा हाइके नो खायजा बे अमा हाइके थांनाय बोसोराव सोलै फैमेनि ताबोनि जराव इलिगेल मुनि कगे जेतु ताबक जरा कोनो क्लियरफाइड करि जे बरनि बीएससी चिनि एडीसी आमसायो 3 टायर एप्लीकेबल नै हुनु अमजतन साइमानो 3 टायर पंचायत हिंके एडीसी बिसिंगो एप्लीकेबल या जहानि बाङै जों ताबक डेभलपमेन्ट सामन खायथेनिगो जे जोंनि अन फान ते एडीसी नि स्टेट नि जे रां दंमोन बा जों सामन खायथेनिगो गोबांना जों जालम जाबाय बेबोनो जों बनि कायसे सलुशन जों जतन साइमानो ओ यांनि यावनि के जों ग्रेटर टिफ्रालेन्ड नांनाय ग्रेटर टिफ्रालेन्ड जे प्रमाणनाय आप्रसि जों अमत्रनो इंडिपेंडेंटली जों सामन खायमानो जे ताबोनि एडीसी पैटर्न दंमोन मेथड दंमोन बरनि जे सिस्टम दंमोन अमबाय जों जोंनि टिफ्रासनि बाङै सामन खायथेनिगो करंसा जागाव जे फसि सामन दं जमीन स्टेट मिनिस्ट्री लेवल अमा हाइके सामन दंनाय दिनै जोनाल सब जोनाल लेवल दंनाय बीसी लेवल दंनाय बेबोनि पाइथाक सलुशन ग्रेटर टिफ्रालेन्ड नांनाय जों डेभलपमेन्ट खायनायनि टिफ्रासनि बागै सामन खायनायनि हिंके जों ताबक सामन जाबाय दं ओवरऑल नाइट दं बेपारो जों गोबां डिस्कशन खायनायनि एडीसी हा फाइमेन या गोलोनो जों दलाइ ते नॉर्थ डिस्ट्रिक्ट नि जे टिफ्रासा साइनो जों नजर रवनि बागै साखा दंबो जोंनि जेडीयू ते सब जेडीयू नंगो जों दागे दंबो जोंनि सागानि ऑफिसर सीयू होतेनि डिप्टी सीयू बरनि बखाते जों इंस्ट्रक्शन रय दंबो जाते नांमानि प्रपोजल ते एस्टिमेट प्रपोजल खाय प्रपोजल होनानि बागै जों जत बीसी नि थाने नादि होनै जों दागे जागोन बे और जागाव जों जोंनि प्रायोरिटी हिसाबै जों ओ आम साइरनो फिशारिज नि डिपार्टमेंट होते जों आलादा खेतेबो फान आलका रजा दंबो नगर अरनि दै जेबाबे दुसनमै दंखा अमनो क्लीन खायनानि बागै कायसा जोंनि प्रकल्प प्राइजेक्ट दंबो सेंट्रल नि प्रधानमंत्री नि कायसा स्कीम दंबो ओ स्कीम नि माध्यमे जों बनो क्लीन खायनाय बिस्तांगो जे जोंनि एडीसी अन डिसिशन बायनो बिस्तांगो जों आरनि आरनाय ताको नखौ सोंनो जे रेजिस्टार खायजा प्राय 2700 दंबो बरनि डेभलपमेन्ट नि बाङै जों 140 दंबो नरनो जालाव व्यवस्था खायनानि बागै दैबो ओ आमसानि बागै स्कुल फरायनाय ननि बागै स्पेशल के ननि तामसने रेसिडेंट स्कुल किसा गोबां को खायनानि बागै एमनेस जों ओवरऑल एडीसी जों बेंगली मीडियम कन्वर्ट खायबे इंग्लिश मीडियम खायनानि नाय दंबो अब दलाइ दै नॉर्थ के जों दैबो किसा गोबां को रेफार होनानि बागै जोंनि एडीसी हा फाउंडेशन जों 1 जुलाइ दं